हाय लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोननि सिगाङाव आं दिनै निउ ब्लग लाबोलायबाय लोगोफोर स' बे भिडिअ'आनो जाहैबाय बावखुंग्रि हाजोआव थांनो नागिरदों आरो लोगोफोर जोङो दा माखासे लोगोफोर दङ जों ज' थांगोन जोंनिया हाजो गाखोनायखौ बावखुंग्रि हाजोआव हाजो गाखोनायखौ माबायदि नुदों नायलांबाय थानो हागोन लोगोफोर माबायदि साजायदों बावखुंग्रि हाजोखौ जों थांनोसै स' नोंथांमोनहाबो आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेड मोनोबा नायलांबाय थानो हासिगोन लोगोफोर दाथ' होमबा जों थांगासिनो थाबाय सुबाय लोगोफोर नै दा जों थांगासिनो आंनि भिडिअआ एसेनोसै लोगोफोर स' आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार साबस्क्राइब खालामदो लोगोफोर